Tripura hastini mangpligrok belaikino wanama singsa Dr. Bishojit Debarma khoroksabo lukurokni bagai hamkrai naineda hayakeba tongko songtongnai lukurokni hamkrai nayada angkha shawi manliya lukurokno jiru down payment by otomal khong shoy dedikha hayakeba lukurokni thani rang nawoi otomal khong riyawi jato tiprasha kising tiprashano aba haikhayi tatal kok shawi femlogoi tongkhe lukurokni sraimu nangnai aba haihini Kawawan suklaijak tongko song lukro bini uklugo shabo tong cheri naituk jagino tongo nai naidi nokbar news ni mangpliwo media mafia gundaras bahini khurok khalai phayoi chini samo disturb phai tos nos khaidika jungno rifirig goi jungno sungka eko nang ungko khai tongo irrigation 18000 rang nakha bihani ne oto media bahini mafia bahini phayoi 14-15 जना फाइ आनो जोर जबरदस्ती फाइ तांगे अटोरिया तांगे रांसाव हाइसेव हने इरिगेशन दौरि फाइ दागार सपांग तंफाइका आमो हाइता इनके आबनो किसा इनफरमेशन नन बागै तिनि कांचनपुर बियोसे फाइमाने इनके इन फ्यूचर आमो हाइ जदि नसिनि डेमोक्रेट जेता डेमोक्रेसी कंट्री जों जे जेता गणतंत्र तंगै जे गणतंत्रनि जे फानो यूज खालायै मिस यूज खालाय दं माने अब जाते इन फ्यूचर तांथं हनै जों आबनो सिस्टेमेटिकली डिसमेन्टल खालायन बागै जों तरक चाइजक माने बे जोंरो थानाव सापायका जे ओसेरारक जाते हमतै हायरक तांथो बरको सराय गाहामनो किन्तु बरंनि बुद्धि बरंनि फानबाय ले डॉक्टर बिश्वजित न बरं अटैक खाया बरंनि उगुलाव कटरमा याक दङ पलिटिकल गैंग अवश्य 100% पलिटिकल गैंग और दङ पलिटिकल गैंग सारा आनो कुनो इंडिविजुअल कुनो बरक बा कुनो मीडिया कुनो केब आनो तांगे अटैक खाया आंगरो आनि प्रोजेक्ट दङ अटोरिनाय स्कूल फ्लगनाय रोड कंस्ट्रक्शन तैरिनाय स्कूल नि प्रोजेक्ट चलि दङ road construction project soli tongo helipad ni project soli tongo angoro silent kai 15 days camping ni bagai phaimane inga borok debra yagra ano thang phai rok nukna ang social media bo highlight khaliya 15-20 din dora jate ani samungte bo smooth khai ingthong lai social media nukha hangkaino ani je project tongma jagano political gang mafia gang media bahini gang rok thanga bono suproi नष्ट खाइरिबो अरे कैसे टाइम नांगबले माइसानाबो तो खपसा दाखायना मायाव पुंगिया माइरांनि माइ पियांनि पाया साक माइ जाखायसे मायाव पुंनाय गान सामुनि तो कैसे टाइम लाइन दङो आनि सुदो आं अटो सिमेन्ट तै दंगिया आरो तिनि कुमारघाटनि बाहाय के बनो कन्टेक्ट खालायै ते यांनि कयेकजन बरनो कन्टेक्ट खालायै दल खाय 10-12 जना बरक माफिया है के तिनी जो जबरदस्ती के फाया आनो गैंग सिस्टम खालाय आनो तिनी इंटरव्यू ना फयो यू आर फ्रॉड नै इलिगेशन खाइफयो अरे आं आनि खायरक मा बाय 1000 आबो अटन बागैनाया 1000 टाका आबो रेजिस्ट्रेशन नि बागै मेंबरशिप बाय थांनि साल फाउंडेशन मेंबरशिप नि फीस 1000 नों आनो मेंबरशिप नि आखा आंनो बाहाय के सिननाय बा ननो सिनिका हंगासे आं एको नोनो अटोरिनाय ब्ले निन परिचय चांगमाना नांब्ले गाबोन बागैसे अ मेंबरशिप खालायजां माने बाय थांनि साल फाउंडेशन मेंबरशिप ओंनानै खायनो 1000 गाय सुदो मेंबरशिप या जों दा मेंबरशिप पानना लिया जों दाबो बर'सिनि तिब्राहाव बोसोर दं आबनो जों सेन्सास खालायसि बे सेन्सास नि स्टैम्प डिउटी जेटाबो गवर्नमेंट अफ इंडिया थानि डकेट्स थानाय 15 लाख बरंनि प्रमाण पत्र थानाय इनका आबोनि जेटा सेंसस स्टैम्प डिउटी से 1000 नाव आ 1000 तिरपाहानि जत पब्लिक 18 बছर काजाक ते 60 बছरनि बिसिङाव दंनाय जतनो रिना नांनाय आबो कंपलसारी आबो ननो सेगैनानन कोगे आबो नंगरिखा हंगै चिनिबाय काहामुंनाय दिब्रासान बाय काहामुंनाय इंगा आबो हाय सामुरक जों खलाय दंमोन इंगाय चिनि सामुंनो डेभलपमेंट खायमानो 10 बाहाय के डेभलपमेंट दं बिजनेस कत गारि कत लामा कत दै चिन बरक माइ मोसाया मानैया बखा साया केबो चिन बरक इद बहक साय तमा बखा साया सामुं गाहाम खाय दं माने कनि गसारो खाया सानि ना बाहाय के देरार नाम आबो सिमि जे दक चेष्टा खालाय दं आबहाय के नरक तिब्रासा थानजां मन हाजा सोशल मीडिया नि मुंगै
মিসইউজ খাইনাই রং খুশিয়ার নরক ভবিষ্যত जों नंनो within 1 month time रे social media user रंनो 1 month नि बिसिं नरक जदि न हामिया awareness नि दिक थाके कुतुलिया हाय नरक बागे जों कठोर स्टेप नानाय तिरबाहानि तिब्रासर कठोर स्टेप नानाय गुड सामारिटान जों सामना आवाय मुंखाय जों गाहाम सामुनो सावाय मुंखायो नरक गाहाम सामुनो आवाय मुंखायदि खरसा बरनो हामिया सलामनानै खरसा बरक सामुं खाय दंसाने थाङै उस्तारि देरारिबो इको देराखा सामुं होनै खालायना आबोदे फुनुना नाय नं मेडिया र अरे आं टाइम रिजार्भ अटो रिनानै 31 डिसेम्बर 2025 नि लास्ट आबोनि बिसिङो नां अटो रिबायनाय दिनै 403 टा अटो रिखा 403 टा अटो रिखा उको जीरो डाउन पेमेंट मीन्स आं बंनि बागै डाउन पेमेंट 70-80,000 काय खायजा अटोनि बागै रिहर 12-11 जन स्पेशल प्रोजेक्ट दङ तिनि आरन मासा फायो आ 12-11 जन स्पेशल प्रोजेक्ट तबो कुमार तिरफ्रा 12,000 रांग्रिबो चादिनि बिसिं आं बन अटो डेलिभार खायमाने बिनि सिभिल स्कोर हामियांगै ब अटो लांमालिया आं रां डेलिभार खायरो हका मनु कबो मनु महेंद्र सुरम्ब फाइनान्स बथागा बिपिन देब्रमा रिना बागै थाका बिनि सिभिल स्कोर हामियांगै ते खरकसाना बिनि मुंनि अटोनो ते खरकसाना रिरिका नेक्स्ट बनो रिवान नै ए बरफ रुटुक सिमालिया बिन न खुङो के बरनाय सिकरै हिंका किजा नायसेंग्रा दे हिनमा गोबांमा आनि सुबिदा असुबिदा आंमान परे 2 मास लाइखा हिंका आं साका मार्च जों अटो रिया 10 तारिख परे अटो नाय सिनि फाइनान्शियल इयार मान बागै जों अटो रिजान टोटली पोस्टपोन 26 तारिख जों वाइसा नायना खारिबान नै 7 तारिख वाइसा नायना खारिबान नै फाइनली दिनै 7 तारिख जों पोस्टपोन मा खायकासिनि रां बुसुक बायखा बुसुक खायका जों अटो रेजिस्ट्रेशन नि बुनियागो बुसुक रां नाखा जों साना नांनाय बिले पाब्लिक थाने निन थाने रां आं बुसुक नाखा हाजार कायसा पानो जोंहा मेंबरशिप पानो बुसुक कालेक्शन काबो जों खुनुना नांगो ते आनि पर्सनल अटो कामा गारि कामा yang program खामा बुसुक आबो नि तिनि जों जत हिसाब खालाय दं माने नक तांरि मारो तै खुरिमा नक तां माने हेलिपेड सना माने गुरि माने बैंक एस्टाब्लिशमेंट खाय माने आबो जत तिनि बुसुक बाय खातिनि तिनि फाइनान्शियल इयार नि जत कैलकुलेशन जों दं माने खराय दं माने जरा ओ मीडिया माफिया गुंडाराज बाहिनी फ्र खलाय फायै तिनि सामो डिस्टार्ब फाय तसनस खायरिका जोंनो रिफिरि गै जोंनो सोंका इको नों उनको खाय दङ इरिगेशन 18,000 रां नाखा बिहेनि नि अटो उसां अटो बांमा बिहे जों सिनि अर कांचनपुर जों 300 टा अटो बागजांनाय टोटली जों उद्बोधन खायरिका कैंपिंग खायका 6 टा अटो लाङै साबि यारखा बंनि बागै 6 टा अटो जों बुक खायरिका अटो रिना दायित्व शोरूम जदि न बिनि सिभिल स्कोर हामिहाय ब दयरि मंगला गे जों नते ब साकाबर नॉर्थ तिरपानी कांचनपुर डिस्ट्रिक्ट रेड जोन नै साका सिभिल स्कोर इनके बर सिभिल स्कोर हामिया रेड जोन नि बागै ड्राइविंग लाइसेंस दिखायकै अटो डाउन पेमेंट तिसा कम हकै जों नरो याफार मानो हिसाब इनके जोंबो तो कायसा बजेट तो चलियो कायसा बरनो हेल्प फाइना पानो काया सिस्टेम इनके जों आसंग बारा रिमाया जेता रिमान आसंग बारा रिमाया इनके बर टेक्सा 10-20 हजार सानो ड्राइविंग लाइसेंस करि हिंकाय इनके जों रिया ड्राइविंग लाइसेंस खायदे इनके ड्राइविंग लाइसेंस खायमन बायाखौ ते साइटानि दुइटान कमप्लीट इनके जों बंग डेलिवरी प्रोसेस खाय दङ इनके अमाहाय खाय दङ जरा बर आबा हायकै आ इनफरमेशन दङ ना हारै थुंबै इरिगेशन नों मतैसे आरे सामुंसे खाय दंखौ ओंखाय सार दिनै अब मीडिया नि एगेन्स्ट नं थानाव फाय ताम मा खालायका सार बंनि बागै जों रिपोर्ट खालायका इन फ्यूचर असेरारक आं खा खालायो काहाम न दाक्ति खा काहाम फेरक दे আহিनो जात्रा जा यूट्यूबर जात्रा जा खुलगायाबो 15 लाख बरन यूट्यूब चालक लायखन रक तामुनाय बा नोंनि चैनल बाहाय कमाय संबायनब्ला बरक खरसा यूट्यूब चालक खायका नरक साधारण पारानि नांमुंगिया बरक यूट्यूब चालक न्यूज चैनल नि गसिबि तंखायका बा 15 लाख बरन आं ट्रेनिंग फोरोंगै यूट्यूब चालक रिफुरगै नरक बर थांनायसा नरक निया डंगर टीवी डेली ककटुन ताम न्यूज हिनमारक नरक बियांक तंनाय आजराबो कायरें टीवी हिनमारक नरक बियांक तंनाय आंतै टांदे मीडिया नंनो साबो नायनाय साब फलो खायनाय फ्यूचर